खुलुमबाय गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव आं नायगिरि नोंथांमोनखौ आं बे समाव आं बरायनाय जासिग्रोबाय आं नैबे समाव आङो दङ गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बे सिसुपानि दखरानि सोनाब दिनिसपुर होननाय गामियाव बे गामियाव आं फैनायनि गुबै जाहोना जादों थांनाय 22 आरो 23 बे जुलाइ नङा होमबा जुलाइ अक्ट' खालि स्टेट लेभेलनि बेयावहाय गेलेनाय मोनसे दंमोन मा होनो आर्म रेसलिं बेवहाय देरहासार जानानै फैदों बिनानाव देबि दैमारी जोबोर गोजोनथाव बाथ्रा बियो जोंनि बे दिनिसपुरनि थाखायल' नङा जायगानिबो लोगोसे जोंनि बर' माहारिनि थाखायबो जोबोर बे गोजोनथाव बाथ्रा मानो होनबा नैबे उनफिननाय थानाय नैबे गामि एबा जायगानिफ्राय माने स्टेट लेभेलल' नङा बे बिथाङा दाख्लै स्टेट लेभेलनि गेलेदोंमोन नाथाय बिनि सिगां बियो मा गेलेदोंमोन नेशनेल लेभेलाव गेलेदोंमोन नेशनेल लेभेलावबो गेलेहैदोंमोन आरो गोबां गेलेनानै बिथाङा माने बिथांनि माबाखौ नुनो मोनगोन बेवहाय देरहानाय गोबां बान्थाफोर दं बेनि ट्रफि दङ मेडेल दङ गल्ड देरहानाय दं अबेबा ब्रन्जबो दङ ओमफ्राय बेसेबांबा गिदिर नैबेखौ नायनो हागोन बे जाहैबाय दाख्लै 22 आरो 23 जुलाइआव देरहाना फैनाय बियो 2022 मायथाइनि सोंनो नाजागोन बिनानावनिफ्राय सिगांनिफ्राय गेले गेले जिल्लानिफ्राय गेले गेले बिथाङा स्टेट नेशनेलावबो गेलेहैबाय होनदों आङो खोनानाय मथेथ' मालयेसियासिम सहैबाय नेशनेल गेलेनो थाखाय दा बे समाव आङो बिनिफ्राय आबुङै आं मिथिगोन जेनेबा सिगाङाव नोङो गेलेनायखौ बबे जायगानिफ्राय जागायजेनामोन आं गलाघाटनिफ्राय जागायजेनदों बेवहाय नों मा गेलेदोंमोन गलाघाटआव आङो पावार लिफ्टिंबो गेलेदों एन्ड आर्म रेसलिंबो गेलेदों मोननै गेलेनायावबो आङो गल्ड मेडेल लानो हादों फार्स्ट गेलेहैनायावनो बेनिफ्राय नोङो जेनेबा बेयाव जोंनि नैबे सिसुपानि साखाथियावथ' बिदि फोरोंथाय गैया नङा होमबा मायाव सोलोंहैदोंमोन आङो गेलाबिलाव सोलोंहैदोंमोन गेलाबिलाव जिम मोनसे दं फिसा जिम थ' बे जिमाथ' जोंनि थाखाय माने बेनो पारफेक्ट आरो बेलेगाथ' बेबायदि जिमाव प्रेक्टिस खालामा बेनि जिमनि टिचारा दिपु मेधि ओमफ्राय जोंखौ अजय होननायासो फोरोङो खिन्थु जिमा दिपु मेधिनि अजय होननाया ट्रेनार थिगानो दं आर्म रेसलिंखौ आं सोलोंदों माबा मा होनोमोनलाय आदिबासिमोन बियो बबे जायगानि बियो बरपथारनि औ दा नोङो जेनेबा दा फार्स्ट समाव नोङो डिस्ट्रिक्टआव जागायबाय बेवहायबो नों गल्ड मेडेल मोनबाय बेनिफ्राय नों बहाय गेलेहैदोंमोन आङो स्टेटआव गेलेहैदों इथिंजाय तिनजुकिया माकुमफोराव गेलेना फैदों आङो ओमफ्राय शिबसागर गेलेहैदों आरो नगाव गेलेहैदों बिदि जायगायाव गेलेहैदों नेशनेलावबो मा जायगायाव गेलेदों जेनेबा आं नेशनेलावबो पाटनायाव गेलेदों लुधियानायाव गेलेदों आरो काबादिनि थाखायबो आं थांदोंमोन मा होनोमोनलाय दिल्ली राजस्थानाव आं फैफिनगोन बे नोङो बे नेशनेल गेलेनाय मेडेला अबे मोनसेया आङो नायगिरि बिथांमोन आं दिन्थिनो नाजागोन बेयो आं माबायाव मोन्दोंमोन बिहार पाटनायाव खाथियाव एसे देखायलाय 2019 आरो 20 नि गेजेराव जानाय बे सेप्तेम्बर माबायाव जानाय 13, 14, 15 सेप्तेम्बर 2019 आव जानाय पाटना बिहाराव बे जाहैबाय नेशनेल पावार लिफ्टिं चेम्पियनशिप सिनियर मेन एन्ड वमेन बेवहाय गल्ड मेडेल नङा होमबा बेवहाय देरहानाया गल्ड मेडेल आरो माबाफोर दंबावो नामा बिदिथ' गैया आङो जेला लुधियानायाव थांदोंमोन बेखौ मोनदों नैबेखौ मोनदों लुधियाना बे पान्जाबनि नङा होमबा बेबो नेशनेला नङा होमबा बे नेशनेल नाय माबायानो जेनेबा नायनोनो जोबोर मोजांखा बेबो फार्स्ट प्राइज नङा होमबा सेकेन्ड बियो सिलभार आरो गोबां नैबे ट्रफिखौ बबेहाय मोन्दोंमोन आं नगावआवनो मोनबोदों बेबो नगाव बेस्ट टीम वमेन बे मानिमोनलाय बे पावार लिफ्टिं बेयो पावार लिफ्टिं नों बे समाव जेनेबा पावार लिफ्टिंखौ नोङो बै माबायाव गेलेहैदोंमोन ना पाटनायाव बेवहाय नों खै केजिसिम नोङो थिखोनो हादोंमोन जेनेबा आङो स्कट थिखोदोंमोन बेयावथ' लिरनायानो दं सार्टिफिकेटआव आं टटेल थिखोदोंमोन 280 केजि बेन्च नोङो स्कुवेटखौ मारदोंमोन 105 केजि बेनिफ्राय बेन्चखौ मारदोंमोन 55 केजि डेड लिफ्टखौ मारदोंमोन 120 केजि टटेल माने 280 केजि जोंथ' मिथिखायो पावार लिफ्टिंआव मोनथाम माने माबाजों होयो माने जेरावनाखि फार्स्ट नोङो थिखोनाय नोंनि स्कुवेर माबा थायो बेन्च
उन्दुनानै जेनेबा ओरै थिखोनाय नङा होमबा डेडलिफ्टआ जाहैबाय नोङो गसंनानै हानिफ्राय थिखोनाय बेखौ डेडलिफ्ट होनो बे मोनथामजों प्लास खालामनानै बिथाङा गासै 280 केजि देरहानो हादों आरो दा आङो जोबथायाव आङो एसे सोंनो नाजागोन नोंनि जेनेबा बे गेलेनायनि बिथोराव नोंहा रांखावरियाव नों माबायदि मेनेज बानायो जेनेबा रांखावरियाव इदिनो टाइम मोनबाथाय आंथ' न'आव प्रायानो प्रेक्टिस थाङिनि सिगां हाजिरा मावो आरो प्रेक्टिस थाङो बेफोरबायदि हाजिरा मावनानै माने आरो न'निफ्राय एसे होयो जोंनि आब'मोन दं आब'मोन हेल्प खालामो एसे आदैमोन दं आदैमोन हेल्प खालामो परिस्थितियाव जेनेबा सोर बांसिन दा नोंखौ नायबाय थायो दा जोंहानि आदैनाव दङ आं दा थानायाथ' आदैनाव थायो खिन्थु रांखावरि माबा मोनसे प्रब्लेम जाबा जोंनि आब'आबो हरो जोंनि आदैयाबो मालाबा हरो जुदि जाहैयाबा नोङो जेनेबा नोंनि आदैनाव थानाया बेसेबां गोबाव जाखो आं आदैनाव आगोल उन्दैनिफ्रायनो थायोमोन खिन्थु गेजेर ससेयाव आं आदाजों थादोंमोन खिन्थु आदानिफ्राय आरो फैफिनबाय जे आदैनाव दा बेफोरबायदि गेलेनायावथ' रांखावरिथ' गोबां नांगौ जायो नङा होमबा नांगौ जायो नेसनेल आरो इन्टारनेसनेल गेलेयोबा माखासे गावनिफ्राय बाहायनांगौ दा माबाफोर नोङो सरकारखौ खावलायहरगोन नामा दाथ' नोङो बिटिआर गभर्नमेन्ट दङ आरो बिकेडब्लिउसि गभर्नमेन्ट दा रुलिं दङ गेलेनायनिफ्राय नों माबा मोनसे सहाय बिदि बिनो बिदि बिटिआरडि निफ्राय बा माबानिफ्राय नाहरोबाथ' मोजां गेलेनायनि थाखायथ' बे एसे सहाय खालामबाथ' आं बहुत गोजोननाय मोनगोन आरो गोजोननाय थाबाय बिनानावसिम बिथाङानो जाहैबाय देबि दैमारि गोबां गेलेबाय सिगांनिफ्रायनो गेले नेसनेलसिमबो सौहैबाय आरो दासिमबो बिथाङा माने रांखावरिनि थाखायनो गोजानाव गेलेनो हायाखै बियो माखासे गेलेनाय बादायलायनायखौ दा दाख्लै थांनायावबो बियो स्टेटखौसो गेलेहैदों स्टेटआवथ' बे सिगांबो देरहाखाबाय नङा होमबा अब्ला बे गेलेहैबावदों नेसनेलाव गेलेखांबाय खिन्थु इन्टारनेसनेलाव गेलेहैनो थाखाय बियो माने रांखावरिनि उसुबिदा जानायखाय बे माने थाङाखै आरो दा गामिनि बिथांमोना दङ बे समाव आं बिथांमोननिफ्राय फंनैसो मिन्थिनो नाजागोन दा बे जोंनि नैबे थानाय बिथांनि थानाय बा गामिनि थासारिया माबायदि आरो माबायदि राहाजों सुस्राङोबा मोजां जागोन एसे फंनैसो खुलुमबाय दा जिथुनाखि देबि दैमारिया जिथुनाखि रायजो फोजायाव देरहानानै थांनायलाय हयथ' सिगाङावनो आं होनखाबायमोन जाहाथे न'खरनि उसुबिदा बिबथिनि न'खरावसो थायो थ' बिबथिनि न'खराव थानाय हिसाबै खुब माने दा जों नुनायावथ' रायजो फोजायाव देरहानाय हिसाबैथ' जथेस्थ' माने गथ'आ आफस'स दङ गोजौ लेभेलाव थांबावनो थ' बे बेलायाव आं सानदों जाहाथे जोंनि समाजनिफ्राय जिथुनाखि जा बिकेडब्लिउसि दंखायो जेला आरो लोगोसे बिटिआर दंखायो थ' खावलायदों आङो न'खराव जाहाथे आर्थिक अबस्था माने निस्सय बिथाङा गाज्रि न'खरनि थ' बिथिं न'खरावसो थानाय थ' बे हिसाबै जाहाथे जिखिनि हायो एसे एनै अनसायोब्ला गोजोननाय मोनगोन आरो आं बेखौनो खावलायबाय जाहाथे गिदिर गोलावफ्रा जाहाथे बेखौ जाहाथे एसे अनसुंथाइ होनानै हयथ' जाहाथे गोजौ लेभेलाव आवगायनो हायो होननानै गोजोननाय थाबाय आदानिसिम आं मोनसे खोथा आं सोंनो बावलांबावदों फरायनाया बबेसिम मा थाखोसिम फरायो आङो हाई सेकेन्डारि फाइनालखौ फोजोबदों कमप्लिट जादों बेनिफ्राय बिए खालामाखै मानि थाखाय खालामासै जेनेबा फैसानि प्रब्लेम जानाय हाई सेकेन्डारिसिम बिथाङा बानायनानै दङ दा रांखावरिनि बिथिंखौ नायोबा माने ओरै फरायनो ना ओरै नों खेला गेलेनो माने बिदि जायो आरो आसा खालामो माने दैदेनगिरि जोंनि गासैखौबो आङो खावलायगोन जाहाथे रांखावरि बिथिङाव माबा मोनसे हेल्प होनायनि गेजेरजों बिथांखौ आरो गोजौसिन थाखोआव जौगाहोनो हाबावो नामा बिथांखौ इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेहोनो हागोन नामा दा बिनि सायाव बयबो सानलायोबा आं सानदों नैबे इउटुबनि आंनि चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरदों जाहाथे माने बे देरहासार जायोबा माबा मोनसे जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे बिथांखौ हेल्प होयोबा जानो हागौ मोनसे समाव इन्टारनेसनेलाव जुदि मोजाङै देरहायोबा बे जोंनि माहारिनि गावनिल' नङा माहारिनि थाखायबो जौगानाय जागोन ओनसोलनि थाखाय गोबां जौगानाय जागोन आरो बे न'खरनि थाखायबो गोबां जौगानाय जागोन आं बेखिनिखौ फोरमायबाय आरो फोरमायनानै गासैनिफ्रायबो आं बिदाय लानानै गोजोननाय जासिनानै दोनथ'बाय गोजोन्थों जय बर' हारिनि